रायजो राजा नोंथांमोन मानोना बिपिएफ पार्टिया थांनाय बिटिसि इलेक्शनाव मिया माइनरिटी मुस्लिम सान्थालि राजबंशी आदिबासीफोरखौ माने थगाय माटी लागे ना एसटी लागे ना माटी पट्टा लागे ना एसटी लागे माटी पट्टा आगर लागे ना एसटी लागे बेबादि थगाय माने थांनाय बिटिसि काउन्सिलाव देरहानो हादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। दा बैखौ लानानैनो जिथुनाखि बिपिएफ पार्टिनि दा लिडारफोरा ओरैबायदि बिसोर माने गोसोआव माने जों माने एबार ओरैनो देरहाखानाय आरो बेबायदि आरो बिसोरनि साननाय हनायफ्रा। नाथाय बिसोरो जा सानदों बियो माने एकदम टटेलि माने बिसोरनि साननाया मालाबाबो जाफुंनाय नङा। बियो माबायदि होननानै बुङोबा रायजो राजा नोंथांमोन, दा एबारनि जिथुनाखि एमएलए इलेक्शन माने विधान सभानि जि इलेक्शनाव माने बिपिएफ पार्टिया जेननायानो जेननाय आरो रायजो राजा नोंथांमोन, फुरा जेननाय माने इउपिपिएल पार्टिया देरहानाय एबार रायजो राजा नोंथांमोन। बिपिएफआ माबायदि जेननाय इउपिपिएलआ माबायदि देरहानाय होननानै बुङोब्ला नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव एमएलए बिसायख'थियाव नोंथांमोना नुबाय आरो बयबो मोनथिगासिनो दं, बयबो नुगासिनो दं। एक नाम्बाराव जोङो बावखुंग्रियाव थांबाय रायजो राजा नोंथांमोन। बावखुंग्रियाव जोंहा प्रतिभा बायदेव दं, माने बर'नि भटआ बर'नोनो बयबो होगोन बेखौ माने बयबो माने साखाफारा जाना दं रायजो राजा नोंथांमोन। प्रतिभा बायदेवआनो बर'नि भटखौ गासिबो मोनगोन, बिपिएफनिखौबो मोनगोन, गासिबो माने गुबुन हारिनिखौबो मोनगोन, गुबुन जाथिनिखौ मोनगोन। नाथाय बेयाव नोंथांमोना सासे नुबाय बबेबा माने बिटिसिनि मानसि नङै, बिनि नामा मा नाममोन, दैथांनि मुङानो जादों रुपाम रयआ सासे माने बिटिसिनि थागिबि नङा। बियो माने मा होनदों बेखौ सालानि मास ना मा होनदों, माने बे लकेल ना नङा आरो लकेल मास नङा, सालानि माससो बियो। बिनिखायनो जिथुनाखि बावखुंग्रिनि रायजो राजाफ्रा माने बिथांनो भट होआ, बे सासे जेनबाय रायजो राजा नोंथांमोन। आरो नेक्स्ट फैबाय जोङो सिडलियाव फैलायबाय। सिडलियाव नोंथांमोना रायजो राजा नुनो मोनबाय, बेयावबो जोङो बिजेपिनिफ्राय केन्डिडेट होदों, बेयो जादों अरुप कुमार देयाबो बेयाव जेनबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना बेयाव कमल सिंह मानगोनां कमल सिंह सार बिथाङा बेयावबो उइनार, बेयावबो देरहालायबाय। माने इउपिपिएलआ देरहानायानो देरहानाय, बिपिएफआ जेननायानो जेननाय। दा फैबाय नोंथांमोना नाय, जाय समस्तिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपिनो हगारनानै होबाय, बिजनि, तामुलपुर, टंला, खैराबारि, बे मोनब्रै समस्तिया फुरा माने जेनखाजोब्बाय रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो बुंदों माने बिपिएफआ जेननायानो जेननाय, माने इउपिपिएलआ देरहानाय रायजो राजा नोंथांमोन। आरो नेक्स्ट फैबाय जोङो डाइरेक्ट जों उदालगुरि थांसै नामा रायजो राजा नोंथांमोन। उदालगुरियावथ' रायजो राजाफोरा माने रिहन दैमारिखौ एकदम जोगारनानै मा खालामबाय, जोंहा गोदान केन्डिडेट जा मानाव गेदेर दिपेन बर' सार बिथांखौ माने एकदम जिर'निफ्राय ए टु जेड माने रायजो राजाफ्रा बिथांखौ माने वेलकाम खालामदों, माने बरायदों। माने गोदान केन्डिडेट नांगौ जोंनो, माने बे गोजाम केन्डिडेटफोरखौ माने बारा फोथायनो हाला। माने बे रिहन दैमारि बिथाङा एकदम गोबां बोसोर जाबाय, 17-20-25 बोसोर माने एमएलए जाबाय, इएम जाबाय, मिनिस्टार जाबाय, नाथाय मा जादों, जेबो जायाखै। जायनि जाहोनाव गोदान केन्डिडेटखौ माने एकदम मस्ट वेलकाम माने उदालगुरि समस्तिनि रायजो राजा। आरो मासबाटआवथ' माने एकदम नोंथांमोना नुबाय, मासबाटआवबो बर'आनो देरहानो थांगासिनो दं। थ' बिनि अनगायै आरो जोंहा टंला नङा, बिनि उनाव फैलायबाय जोङो तामुलपुर, जोंहा मानाव गेदेर प्रमद बर'नि, नोंथांमोना मिथिगौ, मानाव गेदेर प्रमद बर'जों आरो जोंहा बे बिस्वजित दैमारि सार बिथां सानैनि गेजेराव माने बेयावबो जों नुनो मोनबाय, मानाव गेदेर बे बिस्वजित दैमारि सारा माने लकेल माने नङा, बिथाङा लकेल बयलार नङा, माने बिथाङा सासे माने सालानि मास जाहैबाय बिथाङाबो। दा बिथाङा बबेबा सिगां पानेरियाव एमएलए जादोंमोन, बैयाव जेबो खामानि मावासै, बेनिखायनो रायजो राजाफ्रा बेयाव देरहानाय नङा, रायजो राजा भट होनाय नङा होननानै गुबुन माने तामुलपुराव थिनहरदों। दा बेयावबो बिथाङा जेनबाय। थ' बेबायदिनो माने जेननायानो गोजा बिपिएफआ। माने बिथांमोना सानदों माने थांनाय बिटिसि इलेक्शनाव माने मिया माइनरिटी मुस्लिम आदिबासी सान्थालि, बेनिफ्राय आरो जायफोर माने
राजबंशिफोरखौ माने एसटि लागे ना माथि पाट्टा लागे ना मा माबि बायदि बायदि थगायनानै 80% 90% भट लानानै देरहादोंमोन नाथाय दिनै बिथांमोना बे सिमांखौनो लागासिनो दं नाथाय फैयै फैयै नैबे MLA बिसायख'थियाव माने जिर' जानो थांगासिनो रायजो राजा बिथांमोन थ' बेबायदिनो UPPL पार्टिया एबा जेनबाय माने जेननाया रोखा आरो गोबां दंबावो बिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दं नेक्स्ट भिडिअ नोंथाङा नुनो मोनगोन माने फुरा जेननायानो जेननाय आरो माने एबार BPFआ माने এইবার UPPLनि दैदेनगिरिफोरा बिजाथिफोरा जुदि आसाम सरकाराव जुदि सरकार जुदि सालायनो हायो अब्ला BPFआ माने क्लाब दै गांसिगोन माने BPFनि लिडार दैदेनगिरिफ्रा रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों रायजो राजानो बे दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनबाय